नोंथांखौ आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव दिनै आरोबाव खनसेबाव बरायबावबाय। लोगोसे आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो दिनै मोजाङैनो दङ। बेबायदिनो इसोरनि अननायाव जों बयबो मोजाङै थाबाय थाथों आरो जों गावखौ बाख्नायबाय थानो हाथों। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोबावबाय। जोङो बाइबेलनि बाथ्रा सावरायगासिनो दङ। दिनै सावरायनो नागिरदों जे माथाइनि 10नि 3 सिरिखौ जोङो सावरायगोन। बेहाय बेबायदि बुंदों, नोंथारगौ आं नोंसोरखौ होनो, नोंसोरो मन फाफिननानै उन्दै गथ'फोर बादि जायाब्ला नोंसोरो सोरगो रायजोआव हाबथारनाय नङा होननानै बे माथाइनि 18 बालाब 3 सिरियाव बुंदों। जायफ्रा दिनै जोङो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनानै लाबाय, सासे ख्रिस्टियान हिसाबै जाबाय, बियो ख्रिस्टियान जाखांनायनि उनावबो जुदि बियो गासै गावनि नेचारखौ सोलायजोबनो हायाखैब्ला, माने मोनसे आयदा बेवहाय जोंनो होदों जाहैबाय जे नोंसोरो मन फाफिननानै उन्दै गथ'फोर बायदि जायाब्ला सोरगो रायजोआव हाबनो हाथारनाय नङा होननानै बुंदों। दा बिनि फोरमायनाया ओरैबायदि जे जोङो मानसि हिसाबै मालाबा नांलायनाय खमलायनाय जोंनियाव दङ। जों माब्लाबा एसेयावनो रागा जोंनानै गावजों गावबो जों माब्लाबा नांलायफ्लाङो। बिमा बिफाजों जोङो नांलायफ्लाङो, बिदा फंबायजों जोङो नांलायफ्लाङो, जोङो गुबुनजोंबो मालाबा नांज्लायफ्लाङो। बेबायदिनो जोंनियाव गेंग्रें गुंग्रुं जायो। जोंनियाव दावराव दावसि जोङो माब्लाबा खालामफ्लाङो, इसोरनि फिसाब्लाबो। नाथाय बेवहाय मानसि हिसाबै जोङो सानस्लाबनो हायैयाव माब्लाबा जायो। नाथाय बेखौ इसोरा बुंदों जाहैबाय जे बाइबेलाव जोङो लिरनाय जे माथाइनि 18 बालाब 3 सिरियाव बुंदों, नोंसोरो गोसो फाफिननानै नोंसोरो उन्दै गथ'फोर बायदि जायाब्ला नोंसोरो सोरगो रायजोआव हाबनो हाथारनाय नङा होननानै बुंदों। जे जोङो माब्लाबा नांलायफ्लांदोंब्लाबो, माब्लाबा जोङो बुलायफ्लांदोंब्लाबो, माब्लाबा जोङो बेबायदिनो गावजों गाव गेंग्रें गुंग्रुं जालायफ्लांदोंब्लाबो जोङो बेफोरखौ जालदाब गारनानै जोङो गावजों गाव खेमा बिलायनांगौ। खेमा बिलायनानै खेमा बिग्रायाबो बिनांगौ आरो खेमा होग्रायाबो होनांगौ। जोङो गावजों गाव उन्दै गथ', जेरै उन्दै गथ'आ जे बिसोरो गेलेयो, उन्दै गथ'फ्रा दानो गेलेनानै दानो बुलायलायगोन, दानो बिसोरो गाबलायलायगोन, दानो लोगो लोगो अनलायलायगोनबो, दानो लोगो लोगो बिसोरो गावजों गाव गोरोबलायगोन आरो गेलेफिनगोनबो। दा बिजों जोंखौ रुजुदों जे नोंसोरो बे उन्दै गथ'नि नेचारफोर बायदि जायाब्ला, उन्दै गथ'नि आखुफोर बायदि जानो रोङाब्ला, उन्दै गथ' बायदि नोंसोरो जानो रोङाब्ला नोंसोरो सोरगो रायजोआव हाबनो हाथारनाय नङा होननानै बुंदों जों ख्रिस्टियान माहारिफोरखौ। मानसि हिसाबै जोङो माब्लाबा जोङो सानस्लाबनो हायियाव जे जोंखौ सैताना थुलुंगाखांहोनानै, मोदाया जोंखौ थुलुंगाखांहोनानै जोंखौ बेबायदि नांलाय खमलाय बुलाय सोज्लाय खालामहोयो। नाथाय जों बेबायदि जादोंब्लाबो जोङो बेबायदिनो थायाबालासिनो, नाथाय जोंनि मानसिनि नेचाराव बेबायदि आखुनि दङ जे आं बिथांजों नांलायबाय, आं बिथांखौ माब्लाबा नायला, आं बिथांजों बुलायबाय, आं बिथांखौ माब्लाबाबो नायला, आं बिथांजों गोरोबनो हाथारनाय नंला। जों मानसिनियाव बेबायदि दङ। नाथाय इसोरनियाव बेबायदि थानो मोना, बेबायदि नङा। जोङो नांलाय खमलाय जादोंब्लाबो जोङो माब्लाबा सानस्लाबनो हायैयाव जायो, जादों, नाथाय जानाङामोन, नाथाय जादों। अब्लाबो जोङो बेफोरखौ गावजों गाव एंगारलायनानै, गावजों गाव खेमा लालायलायनानै, जोङो गोसो फाफिननायजों जोङो गावजों गाव खेमा लालायनानै जों बेफोरखौ जालदाब गारनांगौ। आरो जालदाब गारनानै जोङो इसोरनि जि बुंदों, जोङो उन्दै गथ'फोर बायदि जानानै जोङो गावजों गाव आरो गोरोबलायफिननांगौ। बेबायदियाव इसोरा जोंखौ मोजां मोनो। आरो बेबायदिनि थाखायसो जे सोरगो रायजोआ अरायनि थाखाय दङ। नाथाय बेबायदि नोंथाङा बा आङो जोङो जानो हायाखैब्ला जोङो सोरगो रायजोआव हाबनो मोनगोना नोंथांनि आरो आंनि थाखाय जोबोद गोब्राब जागोन आरो जोङो बेखौ मोननाय नङा। मानोना माथाइनि 18 बालाबनि 3 सिरियाव जोंखौ बुंदों रोखायै जे नोंसोरो उन्दै गथ'फोर बायदि जानो हायाब्ला, उन्दै गथ'फोर बायदि नोंसोरो जायाब्ला बिफानि रायजोआव एबा सोरगो रायजोआव नोंसोरो माब्लाबाबो हाबनो हाथारनाय नङा होननानै जोंखौ बुंदों। जे बिजों जे जोंनो फोरमायनो थांदों माथाइनि 18 बालाब 3 सिरिनि गेजेरजों जोंखौ बेखौनो फोरमायनो थांदों। आंनि लोगो नोंथांमोन, आङो गोबाव सम बुंनो सानासै। बेखिनि सुंद' भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बे माथाइनि 18 बालाब 3 सिरिनि जि बुंनाय बाथ्रा बेखौ नोंथांमोननो फोरमायनानै होबाय। दे जोङो बेबायदि जोङो जानो नाजानि, जोङो हानायमानि जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो मानिलांनो नाजानि, अब्लासो जोंखौ इसोरा अनगोन आरो जोंखौ इसोरा जोंनि सायाव गोजोननाय थागोन। जोबनायनि सिगां नोंथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैयो आरो नोंथाङा आंनि गोदान भिडिअखौ गोख्रैनो नुनो मोनो।
दा बे समाव आं गोबाव बुंनो सानासै जोबनायाव आंनि गासै गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय खुलुमनाय सिबिनाय बयनिसिमबो जासिहरफिननानै दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। आमेन। खुलुमबाय।